खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम लाग्रोनानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैनो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंहा माखासे आपडेटबो ओंखारना फैदों नोंथांमोना बायदि रोखोमनि दायो खामानि मावनांगासिनो दं दा बेफोरनि बागैनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना गासिबो माने दाख्लै बावैसो फट' साफायना नोंथांमोना हरखांबाय जा नोंथांमोना जेनेबा बिजनेस खालामगोन होननानै नोंथाङा बुंदोंमोन जेरै नोंथांमोना सोरबा बुंदोंमोन अमा फिसिगोन बोरमा फिसिगोन मोसौ फिसिगोन हांसो फिसिगोन दा बिनि अनगायैबो गोबां नोंथांमोना फालांगि मावगोन बायदि होननानै नोंथांमोना बिजनेस लेटाराव लिरनानै होदोंमोन जायनि थाखाय नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हादोंमोन दा बिनि जोंहा फट' साफायनाया खेबनै जानानै थांबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन दाख्लै खेबसे सिगाङावबो जाखांबाय बिनिफ्राय दाख्लै बावै आरोबाव जोंहा खेबसे जाबावदों दा निस्सय नोंथांमोना जायफोर खेबनै साफायना हरखांनाय नोंथांमोनाखौ मिथिखागोन जायफोर नोंथांमोना खेबसेयावनो जादों जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा आङो माने खेबनै साफायनायखौ आङो नुनो मोननाय जादों जोंथिंजाय नोंथांमोननिथिं माबायदि जानानै दं आं बेखौ जेबो बुंनो थाङा दा जिखियानो जाया माने खेबनै जोंथिंजाय नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखाय फट' साफायनाया जानानै थांखांबाय दा बिनिफ्राय जोंहा दिनै इन्टारनेशनेल योगा डे मुलुगनां योगा सान दिनै जोंहा दा बिनिखायनो जोंहा दिनै जुननि 27 तारिख नालाय दा बिनिखायनो नैबे दंफां गायनायनि 25,000 जायफोर नोंथांमोना नांगौ माने बेखौ बेबायदिनो सरजाफाबाय आरो दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना योगा खालामनांगौ होननानै गोबाङानो दाख्लैनि सिगांनिफ्रायनो नोंथांमोना योगा खालामनांगासिनो दङ माने खालामनांगासिनो दं माने नोंथांमोना बेबायदिनो कन्टिनिउथ' खालामनो हायाखै अब्लाबो जोंहा दिनैसो इन्टारनेशनेल योगा डे जोंहा दिनै जुननि 27 तारिख अब्लाबो दिनै गोबाङानो नोंथांमोना योगा खालामबाय जानांगौ निस्सय दाहालागैथ' दा बिनिफ्राय माखासेया योगा डेनि दिनैनि सिगाङावनो माने बिथांमोना योगाखौ खालामखांबाय मैया दाख्लै बिथांमोना खालामखांबाय आरो निस्सय नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबाय थादों जानांगौ योगा खालामनायखौ दा बेखौ गासिबो मानसिफ्रा दायो बेखौ सरजाबाय आरो जायफोर नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर दा नोंथांमोना बेखौथ' मिथिना मोनखादों दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखाय योगा खालामनांगौ होननानै दा नोंथांमोना गासिबो मिथिना मोनजोबखादों जानांगौ एबा नोंथांमोना बेबायदिसो नोंथांमोना बुजिना मोनदों जानांगौ जे नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखाय जोङो योगाखौ खालामनांगौ होननानै दा बेखौ सरजाबनाय जाबाय आरो जोंहा दिनै इन्टारनेशनेल योगा डेमोन जुननि 27 तारिख जोंहा दायो गोबां माने योगा क्लास खालामनाया सोलिगासिनो दङ जेरै नोंथांमोना जायफोर दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखाय माने सिगाङाव माने 10,000 फैसाखौ मोनखांबाय दा नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोनगोन नालाय दा बिनिखाय गासिबो माने सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरखौ माने योगा खालामनायखौ दायो नुनो मोननाय जादों दा बिनिफ्राय फट' साफायनायखौबो नुनो मोननाय जादों जेनेबा नोंथांमोना योगा फट' खालामबाय दा बे योगायावनो माने सोरबा भिडिअ बानायबाय आरो अफिसियेलि माने फट' साफायनाय बेबादिबो नुनो मोननाय जादों दा बेखायनो नोंथांमोनखौ आं बेखौनो बुंहरनाय जाबाय नोंथांमोना निस्सय मैयानो आं खोन्थानायखौ मिथिखादों जानांगौ आं मैया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादोंमोन योगा बेबादि खालामनाय जादों होननानै दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना निस्सय योगाखौ खालामबाय जानांगौ नोंथांमोननि देहानि थाखायबो मोजां जाहैबाय बियो आरो ओरैहाय बेखौ 25,000 फैसाजोंबो सरजाबनाय जाहैबाय नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाजोंबो बेखौ माने सरजाबनाय जाफादेरबाय नैबे योगा लानायखौ दा नोंथांमोनाबो बेखौनो बुङो नालाय जेनेबा दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ मोननो थाखाय दायो योगा खालामनाय जादों बेबादि होननानै खोथायाथ' रायलायनाय जाखायो नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेबादिनो बुंहरबाय जेनेबा दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखाय दिनै नोंथांमोना योगाखौ खालामनो नांदों होननानै दिनैल' नङा नोंथांमोना साननैसो सिगांनिफ्रायनो सोरबा खालामबाय थानायखौ नुनो मोननाय जादों निस्सय नोंथांमोना जायफोर मैया दाख्लै खालामनाय योगा नोंथांमोना भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि गासिबो माने मेम्बारफोरखौ ओरैनो बेखौ सरजाफाबाय आरो जेनेबा दंफां गायनायनि 25,000 फैसानि योगा खालामनाय होननानै नाथायबा नैबे योगा डेजों इन्टारनेशनेल योगा डेजों सोमोन्दो लानानैसो नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोनखौ माने योगा क्लास बेबायदि खालामहोनाय जादों दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय आरो बेबादि नोंथांमोना साननो नाङा योगाखौ नोंथांमोना खालामनो मोनाबा नोंथांमोना फैसाखौ मोननाय नङा बेबादि नोंथांमोना साननो नाङा नाथायबा बेखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादों योगाया नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां
जोबोद माने देहानि थाखाय मोजां नङा होमबा दा बेनिखायनो योगाखौ नोंथांमोना खालामबाय थाबाबो ओरैनो नोंथांमोननि देहानि थाखायनो मोजां दा बेनिखायनो दिनैल' नोंथांमोना सानसेल' बेबायदि योगाखौ खालामना डेलि नोंथांमोना योगाखौ खालामबाय थाबानो जाबाय 25,000 फैसानि थाखायल' नोंथांमोना योगाखौ खालामदों बेबायदि नोंथांमोना साननो नाङा एबा नोंथांमोना बेबायदि लानो नाङा आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे बिदिंगेजों बुंहरनाय जाबाय दा बेनि अनगायैबो बायदि रोखोमनि जोंहा फट' साफायनाय बायदिसिनाथ' जोंहा जागासिनो दङ अफिसियेलि बायदि रोखोमनि जोंहा खामानिया जागासिनो दं नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखाय जा नोंथांमोना थांनाय 10,000 फैसाखौ मोननो हादोंमोन दंफां गायनायनिखौ दा नोंथांमोननि बे एप्लाइआ बोसोरनै सिगाङावनो जादोंमोन नोंथांमोना बोसोरनैजोंसो नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हादोंमोन दा थिग बेबायदिनो नैबे 25,000 फैसानि थाखायबो जोंहा खामानिया नै इलेक्सननि नेक्स्ट दिनानिफ्रायनो थांनाय आसामनि एसेम्बलि इलेक्सननि सानसे उननिफ्रायनो माने नेक्स्ट दिनानिफ्रायनो नोंथांमोननि फट' साफायनो जागायजेनदोंमोन आरो बेनिफ्राय मैया दाख्लै एसे सिगाङाव जोंहा फट' साफायनाया जाबावबाय दा बेनिखायनो बुंनो थाङोबा आरो दिनैनि नैबे योगा खालामनायखौ आरो दाजाबफायोबाथ' आरो मा बुंबावनो माने 25,000 फैसानि थाखाय नोंथांमोननि खामानिया जागायजेनबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन आरो दाख्लै बावै नोंथांमोना आबहावा सानखालि दंफांबो गायनांदों नङा होमबा दा बेखौनो माने गासिबो 25,000 फैसाजों सरजाबगासिनो दङ जाहाथे माने नोंथांमोना गासिबो दंफांखौ गायो योगाखौ खालामो दा बिनि थाखाय बेखौ माने दंफां गायनायनि 25,000 फैसाजों बेखौ माने सरजाबगासिनो दं आरो दा बेखौ नोंथांमोना बुजिनानै निसय मोनबाय जानांगौ दा आरोबाव गोबां नोंथांमोना खामानिखौ मावनांगौ दंबावोसो दा नै योगा खालामोबाय नोंथांमोनखौ आरोबाव एसे उनावबा मा खालामहोयो दा बेखौ जेबो बुंनो हाला दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बे 25,000 फैसाखौ माब्ला मोनगोन दा बेखौथ' बुंनो हानाय नङा नाथायबा खामानि मावनांगौआ हले नोंथांमोना जागायजेनखाबाय इलेक्सननि सानसे उननिफ्रायनो आरो बिनिफ्राय गाबोन समफोर आरो बिनि उनावबा मा नोंथांमोना फट' साफायना हरनांगौ मा नोंथांमोना खालामनांगौ दा बेखौथ' जेबो बुंनो हाला दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो जा नोंथांमोनखौ खामानि मावनो होयो जायखौ थिनो बेखौनो नोंथांमोना मावलांबाय थाबानो जाबाय नङाबा उनाव आरो सरकारा बाहाना खालामनो नोंथांमोनसिम बेखौ मोनलायगोन बिथांमोना बेखौ मावैनि थाखायनो माखासेया 25,000 फैसाखौ मोननो हायासै बेबायदि ओरैनो माने बाहाना खालामलायगोन सरकारा दा बेनिखायनो जायखौ नोंथांमोना बुंदों बेखौनो नोंथांमोना मावबानो जाबाय उपायथ' गैला आरो 25,000 फैसाखौ मोननो थाखायबाथ' नोंथांमोना माखौ थिनो बेखौनो मावनांगोन नङा होमबा दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बेबायदिनो गेजेरजों बुंहरनाय जाबाय फट' साफायनांगौबा 10थायानो जा 20थायानो जा साफायना हरबाय थाबानो जाबाय दा बेखौ आं बुंहरनाय जाबाय आरो बिनि उनाव फट' साफायनायनि अनगायैबो आरोबाव उनाव मा खालामो दा बेखौ नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दानिया भिडिअखौ माबाफोर कमेन्ट खालामनांगौबा नोंथांमोना खालामहरबानो जाबाय आरो जाहाथे बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों